माबिथिं गोथौ नङा थौले ना wan Hello, welcome back again my YouTube channel. गिबियावनो आंनि YouTube channel नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' दिनै मोनसे लकेसनसिम थांबाय दोङो जोङो। दा दिनैनि ब्लगखौ सिमला नामलां सेरनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय। नोंथांमोनाबो नायलांबाय हादो। सिगाङाव दोङो आंनि बाइकआ हिमांशु ब्र'आ सालायदों। बेनि उनाव आं आरो बिथांनि बाइकखौ सालायदों। हिमांशु ब्र'नि मालाबा बर नाङोना नोंथांमोनाबो सोलाय नायनो लुगैयो ओंखायनो एसे हिमांशु ब्र'नि बाइकखौबो टेस्ट खालामना नायबाय आङो। स' लामायानो इथिं थांनांगो एसे अफ रडिं। मैया माने आङो ग'प्र'खौ चार्ज होनायानो जादिया। बेटारिया बेसेबाङाव लागै सोलिगोन इखिनियाव लागै आङो भिडिअखौ कन्टिनिउ खालामलांबाय हानोसै। जुदि ग'प्र'नि चार्जआ जोबोबाथाय मबाइलजोंनो एसे देखायलांनो नाजानोसै नोंथांमोननो। दाथ' आं बेथिंनि जायगाफोरखौ बारा मोजाङै मोनथिया थेवबो दिनै आंबो फार्स्ट टाइम नोंथांमोनाबो नायलांबाय हादो। ब्र'मोना दंजोबो जेरैबायदि रेसपन्ड होदों ना बिथांमोना जोंखौ। लामायानो गैया माथो। मैया खोन्थिनाय दैमायानो इयो भुटाननिफ्राय फैनाय ओइथिं ओइनि हाजोआ भुटान हाजोआ बरिया नुहुरखायो। दैमाखौ क्रस खालामनांगो दिनै मोनसे लकेसनाव लागै थांगोना। आगोलाव सहैजोब्बाय नोंसोर दैमा बारबाय दोङो। दैमाखौसो बारनाया जादों र' दा जे बजरंबली। अ गड गिखांखां मोनलायदोंमोन दै गेजेराव। दैमायानो भुटाननिफ्राय फैनाया नामलाङा इ साइड एसे आगोलाव थांबा मोनगोन। मैया दे जि दैमा देखायदो बिनो ओरै बेखौ क्रस खालामनांगो दिनै थांनाय लकेसना। आंबो एसे गिखांखां मोनदो दे गाइस दैमा बारनो। माबिथिं गोथौ नङा थौले ना wan नारनांगोन माथो। Oh God, दैमाया बुखारदो बे। फार्स्ट टाइम बिदि दैमा बारदो बे। Oh God, जन्दा सिजुबाय। एसेबां दैमा गिदिर दै गिदिर जाबा बारनो हानाय नङा दै गाइस। बुखारना लाना खारजागोन। आंथ' हिमांशु ब्र'नि बाइकखौ बारहोबाय। आंनि एबार नायनोसै आंनि बाइकखौ माबादि बारहोयो। वेल बरिया ब्र' बरिया दै हाबगोन हाबाखै नोंना जन्थाया? ए आंना नै बे साइडनि ब्र'मोना जोंखौ गावसोरनि साइडआव माबादि जायगा दोङो बेखौ देखायगासिनो। बेनो रबर बागान गोजा आरो दै गाइस बरिया। हाथिफोरा हाबनाय रखमैनो लाइन तार होजोबना दोनदो। हराव लाइनखौ होयो खोमा। नै सफायबाय दिनैनि लकेसनाव। गासै बेयाव रबार दंफां गोजा दे गाइस। नोंथांमोननो देखायनो नाजानोसै। ब्र'मोना लाना फैदो बिथिं साइडनि। आरो नै इयाव हाथिफोर हाबनाय रखम लाइन तार होना दोङो। हरफोराव दांना लानाङा दे गाइस मालाबाफोर फैयोब्ला। दा तारखौ दांनो हायो माने लाइन सट होथ'वाखै। दा सानफोराव बारा हाथि फैयाना ओंखायनो लाइनखौ होथ'वाखै आरो ना। नोंथांमोनाबो मालाबाफोर फैयोबा नायफैनो हागोन। मार गिदिर रबार बागान दोङो।
जोंथ' मिथिया दा बे जायगाखौ ब्रह्मनाव दा बरियाके खोन्थागोन नोंथांमोननो दा नै रबार बागान सिङाव हाबबाय जोङो माबादि सिङाव लागै हाबना नायनि जोंनि साइडफोरावथ' आङो बिदि रबार बागान नुफेराखै खिन्थु आङो दा नै ब्रह्मनि गामियाव फैनानै नुबाय आरोना मार गिदिर रबार बागान नुनो मोनगोन नोंथांमोना सोब रबार दंफां गोजा आरोना बेनि रबारफोरखौ मारै रबार दंफांनि आथाफोरखौ मारै बहननाय जायो जोंथ' मिथिला मा रखम जमा खालामो बेफोरबायदि खाना दोनदों आरोना दंफाङाव आथाया गयै गयैयाव जमा जाना थायो खोमा मार मेंदो दे गाइस नोंथांमोनाथ' नुदो लामाखौ दैमा सैमा बारनांगो माबादि एसे माबा डिस्कभारि जंगलबारि हाग्राबारिफोराव हाबनाय बादि नांदो गोसोखौ नै दा जोङो थाबायगासिनो रबार बागान गेजेर गेजेर बिदिनो कुलदीप ब्र बेबो गावनि चेनेलाव लाना फैगोन दे भिडिअखौ नोंथांमोना चेक खालामना नाय बिथाङाथ' जोंनि सिगाङावनो फैदो दाख्लैनो बेनि चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोना कुलदीप ब्लग्स खेनसे चेक खालामना नाय गाइस सारागिदिं पुरा राबार बागान गोजा इफोरो सोब रबार बागान गोजा आंथ' जोंनि साइडफोराव आं बिदि नुफेराखै दै लाखनि जागोन बियो लाख बा बहुत लाख लाखनिथ' जानाय नङा बहुत लाख होयो बहुत लाख आङोथ' बायनो हानायबा लागोमोन दा हायाना हाजो सेरावनो दोङो दे हाजो गाइस सेरावनो आरो खाथि खाथिथिं बहुत जायगा दं आरो ना नामलां खाथियावबो बहुत 6टा 7टासो प्लेस नोंसोरमोनहा फैनानै नायनो हागोन आरो ना नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन मालाबाफोर जुदि फ्रि टाइमफोराव फैनो इच्छा जायोबा आरो रबार नांगौबाबो मोननोबो हानाय मालिकफोरनो कन्टेक्ट खालामोबा जुदि सोरबाफोर फेक्ट'रिफोर दोङोबा सेलिं खालामनाय न'बो दोङो दै नोंथांमोना दा देखायनो नाजागोन रबार बागाननि सेर सेर फेमिलिफोर थानाय न' दोङो गामि मोनसोना मोनसे हाजो एरियाबाबो आरोथ' बुंनो नाङा मैदेराथ' माबादि फैयो खिखौ नुनानै जों गिखांलायदो नै माबादि आजावोनाय रबार दंफांखौ फार्स्टआव दानना होगोन इनि आथाया गुफुर गुफुर इदि बोहैनानै नै वाटार साप्लाइ बादि इदि गनानै जमा जायो इयाव इदि दंग्रायाव नुनो मोनगोन नोंथांमोना फायनानै जुदि नायोबाथाय बरियाखा गेजेर ससे मोनफैनानै माबादि रबारखौ बानायो फेक्ट'रि मोनसे दङ आरोना नोंथांमोननो देखायनो नाजागोन नै रबारफोरखौ लामि लामि दोनदो नोंथांमोननो सेराव थांना देखायगोन आंथ' लाइभआव नुफेराखैमोन दिनै आंबो फार्स्ट टाइम नुगोन गाइस नोंथांमोनाबो नायनो लुगैयोबा फैनो हागोन आरोना नामलां सेरावनो दोङो एसे स्मेल ओंखारदो माने रबारनि स्मेला जेरैबादि इदि स्मेल ओंखारदो खाथियाव जेरैबादि लामना दोङो बोराय जाबाय इयो एसे गोरा गोरा जाबायना बोराय जाबाय माने नै इदि लामि लामि दोनजोबदो खिन्थु इखौ जानला मानला लांनो हाया दै इयाव माने नायग्रा थाखायो दा गैथ'वा सोंनानै लांबा मोजांसिन जायो इफोर गोदान व्हाइट जाद्रायो आरो मेसिना बेनो रबार बानायनाय बै खुरैनि बुस्थुखौ मायाव दोनग्रोयो आरो दोननानै फोरानबाय फोराननाय जानायाव डाइरेक्टआव सोयो दैलि खामानि सोलियो नामा माने इजा जाबा जाबाय माने मोननै दं आरो इजाबो मोनसे न' दं इजाबो मोनसे इदि फिदिंनानैनो बानायो होमबा बै इथिं फिनिशिंआनो इयो नैबे फिनिशिंनिनो गाइस आगरखौ इनिफ्रायनो बानायो नै इफोरखौ नायनानै आगरा इनिफ्रायनो जायो नै इयाव नायनो हागोन रबारनि आगरा बेफोर आगर दंना नैयो ओरै लाइन लाइन दं इदिनो बानायो आरो आगरा एसे लकेसनखौ खोन्थाना होलाय ब्र नोंसोरो इखिनिखौ दावथारा होनो ओमफ्राय दावथारानिफ्राय एसे सिगां फैनानै कटा रिभार खाथियाव कटा रिभार ओमफ्राय लेफ्ट साइड फैनानै एसे फैबानो मोनो इखो डिस्ट्रिक्टआ बाक्सायानो बाक्सा गोलैयो इनिफोरथिं आङो जिखिनि हायो देखायनो नाजाबाय
बोथोराबो एसे गरम मोनखांदो राइदिं जेकेट बिदि माबा माबि गानना लानानै जुथा तुथा गाननायदो मार गरम सान्दुंआबो एसे गोसा होदोना थ' नोंथांमोना मालाबाफोर नायनो गोसो जायोबा फैजागोन खाथिनि लकेल मानसिफोरखौ इनभाइट खालामनानै फैनो हागोन बेयाव नोंथांमोना नायनानै थांनो हागोन जुदि नुफेराखैबा जोंबोथ' दा आरो दिनैसो फैबाय जों दा बे जायगानिफ्राय थांसै आंथ' देखायबायानो नोंथांमोननो जिखिनि हायो लकेसनखौ आंथ' खोन्थाखाबायानो लकेलनि मानसिफोरखौ लानानै नायनो फैजागोन आरो नोंथांमोना आरो सोरबाफोर बायना लांनो गोसोबा फैनानै सोंफाय जागोन दिनैनि ब्लगखौ आङो फोजोबनोसै बेखिनियावनो जय बर' हारिनि जय रावबो गैयासो गोसार खोनसे जय बर' हारिनि दे होमबा रबर बागाननिफ्राय ब्लगखौ फोजोबनाय जाबाय बाय बाय टिल देन